बेयो खोब दुखुनांथावना जोंनि थाखाय मोनसे खौरां जे बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लानाय जोंनिनो सासे उन्दै बैसोनि फंबाय दावहारु बसुमतारिया अबथिरायै जिउनि दावहायाव मोनसे बेमारजों नाख्रेबजानानै नैबे लकडाउननि समाव आरो न'खरनि माखासे रांखान्थियारि गोरिब थासारिनि थाखाय बिथाङा अबथिरायै जिउ नागारनांबाय। थारैनो गोबां आफादफोरा बा गोबां बेक्तिफोरा खावलायनाय बायदियै एसे एनै राङारि अनसुंथाइ बा राङारि दान होनानै बिथांखौ फाहामनो थाखाय नाजादोंमोन आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो मदद होदों बा जोंबो जोथोन लादों। नाथाय दुखुनि बाथ्रा जे बिथांखौ जेरैबायदि फाहामथाय होनांगौमोन बा मोजां हस्पिटालाव लांनांगौमोन आरो थार समाव बिथांखौ जेरैबायदि ट्रिटमेन्ट होनांगौमोन बे हाबाफारिया जाफुंनानै फैयाखै। मानो होनना बुङोब्ला महामारि कर'ना भाइरासनि सम आरो बे समाव हस्पिटालफ्राव जेरैबायदि सुबिदा मोननांगौ बे थासारिखौ मोनाखै। दा बेखायनो आङो दिनै दुखु फोरमायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनथों आरो दिनैनि बे समाव बिथांनि दुखुथिया न'खरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दुखुनि समाव बाहागो लाफाबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा जिहेतु बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रोङै उन्दै बैसोब्लाबो बाहागो लादोंमोन जिउयै माहामै। दा बेखायनो बिथांनि दुखुथिया न'खरनो थारैनो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बा बिटिआरनि जि सरकार जागोन बे सरकारखौ जोङो एबसुनिफ्राय जों नारसिनगोन आरो जाहाथे बिथांनि न'खरा माबा मोनसे थांना थानायनि थाखाय जाहाथे राहा लामा जोङो मोननो हायो बा होनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावगोन। एबसु माने इउपिपिएल माने एबसु नामा? एबसु माने इउपिपिएल माने एबसु बेबायदि नङा। माखासे राजखान्थि हानानै लायो स्टुडेन्ट इउनियन दानानै लायो जेरै कंग्रेसआ माने NSUI बानायदों बा बिजेपिया नोङो बिथांमोनाबो बानायदों आरो नोङो हाग्रामा महिलारियाबो BSU बानायदों। नाथायबा एबसुआ माब्लाबाबो रावबो राजखान्थि हान्जानि सिङाव दाजानाय आफाद नङा। एबसुआ हारिनि आफाद, बर' हारिनि रायजो राजानि, बर' आइ आफानि, जोंनि फंबाय बिनानाव गथ' गथायफोरानो दिनै लेखा गोरों जानानै समाजनि थाखाय हारिनि थाखाय दैदेनजानाय मोनसे आफाद आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 1991निफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय दिनैसिम बर' हारिनि जि पलिटिक्स बर' हारिनि राजखान्थिखौ सोमावसारनायनि थाखाय बर' हारिनि अधिकारनि संग्रामनि थाखाय जोङो गावनि नांगौ बायदि जोङो आफाद दानानै हान्जा दानानै जोङो सोरजिबोदों आरो नांनाय समाव राजखान्थि बागै राजखान्थि बेक्ति सृष्टि खालामनानै सोमावसारनायनि अधिकारनि थाखाय जोङो खामानियाव बाहायबोदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोनां जायोब्ला जोङो राजखान्थि हान्जासो जोनोम होयो। थांनाय समाव जिखिनि राजखान्थि हान्जाफोर जोनोम जाबाय बे राजखान्थि हान्जा जोनोम जानायनि आन्दोआव दिनै BPPF बिनि उनाव BPF दिनै UPPL आरो बै सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांमोननि समावबो जि राजखान्थियारि हान्जा दानाय जादोंमोन बेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आखाइ दङ आरो बिनि थाखायनो दानाय जायो जे एबसुआ नन पलिटिकेल पार्टि। जोङो अराजनैतिक मोनसे स्टुडेन्ट इउनियन जातिनि आफाद हारिनि आफाद आरो हारिनि राजखान्थि दिगखौ नायनो गोनांब्ला राजखान्थि हान्जा जोंनो नांगोन। दा बेखायनो एबसु माने UPPL नङा, UPPL माने एबसु नङा। UPPLआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट पलिटिकेल पार्टि, बिसा संबिधान दङ। बिसोरनि खामानिया जाबाय राजखान्थिनि गेजेरजों समाजाव समान मोनथाय होनाय, अधिकार होनाय, जौगाहोनाय, सान्थि लाबोनाय, रायजो राजानि दुखु दाहा जेंना जेंसि अभाब अभियोगखौ सरकारनि गेजेरजों मावफुंनानै होनाय आरो बेनिखायनो दिनै UPPL हान्जायाव दोलो दोलो फैदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि तारिखाव UPPLखौ सापर्ट होनायनि एकमात्र उद्देश्यआ जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि मोनब्रै हान्जा बिटिआर सान्ति सुक्तिखौ खालामनाय जादों 27 जानुवारियाव 2020 आरो बे दफाफोरखौ आबुङै मावनांगौब्ला नोंनो मोनसे मोजां सरकार नांगोन, परिबर्तननि सरकार, रायजोनि सरकार,
बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे मावफुंनानै गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट रिलेसन लाखिनानै टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनो सरकार नांगौ दा UPPLआ बुंदों जे बिटिआर हिसाबै जों बुंदों जे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसना दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डा व्हेरेज दिनै BPFआ बुंदों जे माने बिटिआरआ बिग जिर' भेलुलेस मिनिंलेस आरो जों बेखौ इमप्लिमेन्ट खालाया दा बिथांमोना लुबैयाखै जे जोंनि NDFBनि केडारफोरा रिहेबिलिटेसन मोन्थों बिथांमोना लुबैयाखै जे NDFBनि जेसेबां केडार आरो दैदेनगिरि दङ जायफोरनि